खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 2 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोनि साननाया जाफुंजोबगोन, नाजानायनि गोदै फिथाइ मोनगोन, गोजोन सान। वृष राशि, गुबुनजों सोंखारि जागोन, गोसोआ लोरबां जागोन, साननायनि उल्थायै साना बारलांगोन। मिथुन राशि, मेगननि जेंना नुजाथिगोन, फाहामथाय लायाब्ला जेंनायाव गोग्लैगोन, सांग्राङै सोलिनांगोन। कर्कट राशि, न' फसंनायनि गोथार सान, न'खराव माइनाव साफिगोन, गोजोननि बार बारगोन। सिंह राशि, साना जिंगाजों बुंफबनाय जागोन, गिलुं गिलुंजों साना बारगोन, गोसोआ गाज्रि जागोन। कन्या राशि, फालांगिरिफोरनि थाखाय गाहाम सान, फालांगियाव गिदिर मुलाम्फा जागोन, ऋणफोरखौ सुख'नानै लानो हागोन। तुला राशि, रांखावरिनि आंखाल नुजाथिगोन, खामानिफोरा आद्रा जानानै थालांगोन, हालाय हाफाय मदद नागिरबायनांगोन। वृश्चिक राशि, आनजादाव जाफुंसारनाय जागोन, उन्दैफोरनिफ्राय मान आरो गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन, जाफुंसार जानो हागोन। धनु राशि, न'खराव गोजोन फैगोन, बायदि मोजां खाबुफोर आखायाव फैगोन, आंगोफोरजों मोजां सम बारहोहरनो हागोन। मकर राशि, दुखुनि सान, निन्दा होजागोन, गोसोआ बायफ्लेजोबगोन। कुम्भ राशि, मोजां मुं गोसारगोन, बादायलायनायाव देरहासार जागोन, रंजा बाजायै सानखौ बारहोहरगोन। मीन राशि, गोजोन सान, साननाय बादियै जै जागोन, रंजानायजों गोसोआ बुंफबगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।